अस्ट्रेलियानि आइजो क्रिकेटारफोरखौ गाज्रि आखु दिन्थिनाय दायाव सासे सुबुङा मोन 10 दायगोनां केसफोर होजादों आरो 10 बोसोर जोबथेसालियाव थानांदों। निउज रिपर्टनि बायदिब्ला मध्य प्रदेशनि इन्दरनि थागिबि 29 बोसोर बैसोनि अखिल शेखखौ सानै अस्ट्रेलिया आइजो क्रिकेटारखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव हमनाय जादों आरो बिनि हेंथायै खमैबो 10 दायगोनां केस रेजिस्टार खालामनाय जादों। बिथांनि दायफोराव जिनाहारि खालामनाय, लुथिनाय, गाग्लोबनाय आरो बुथारनो नाजानाय बायदिफोर दं। उत्तराखन्डआव सासे आइजोनिफ्राय 1 लाखनिबो बांसिन रां मोनदों। मावख'आरिफोरा बुङो दि दासिमबो गोबां बिबांनि रां साननांगौ दं। उत्तराखन्डनि गंसे न'नि बायजोआव थानाय 12 बोसोरनिफ्राय बिबायबाय थानाय सासे मेलेमारि लोरबां आइजोखौ नोगोद रांजों बुंफबनाय बेगजों लोगोसे बोखांनो हायो। साननाया फुङावनो जागायदोंमोन आरो मोनाबिलिसिम सोलिगासिनो दंमोन। 1 लाखनि बांसिन साननाय जादोंमोन, नाथाय गोबां बाहागोखौ साननाय जायाखैमोन। बेनि उनाव पुलिसनो खौरां हरनाय जादोंमोन आरो रांखौ रैखाथि होनाय जादोंमोन। आइएमडीआ तामिलनाडुआव बारहुंखा मन्टानि सिगां गोबां अखा हानायनि रादाब होदों। भारत बोथोर बिगियान बिफानआ गासै तामिलनाडुआव गोबां अखा हानायनि आसा खालामदों मानोना बे अफ बेंगलाव बारहुंखा दानआ गोख्रों जागोन। 27 अक्ट'बर खालि चेन्नाइ, तिरुवल्लुवर आरो रानीपेटनि थाखाय अरेन्ज एलार्ट फोसावनाय जादों। ना हमग्राफोरखौ 25 अक्ट'बरनिफ्राय 28 अक्ट'बरसिम लैथोआव थांनो नाङा होनना बोसोन होनाय जादों आरो एनडीआरएफ जों लोगोसे भारतारि क'स्ट गार्डआ डिप्लयमेन्टनि थाखाय थियारि जादों। ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे भिडिअ मोन्नाय जादोंमोन। बेयो जाबाय सौदी आरबनि। बे सौदी आरबआव भारतनि सासे लाइमोन बियो खामानि मावनो थाहैदोंमोन आरो बिखौ गावनि खामानि होग्रा मालिकजों दावराव-दावसि जादों आरो गावखौ साजा होदों होननानै दाबि खालामनानै भिडिअ खालामदोंमोन। भारतनि सासे सुबुङा सौदी आरबनि बालाहामा फोथाराव गावखौ साजा होनायनि दाबि खालामनायनि उनाव सौदी आरबनि बिबानगिरिफोरा फिननाय होयो, बुङो बेखौ नायनो थाखाय खालामनाय जादों। बे बालाहामा फोथाराव थानाय भिडिअ'आव सासे भारतारि सुबुङा गावनि साख्रि होग्राजों गावजों साजा होनायनि दाबि खालामनायनि उनाव सौदी आरबनि पुलिसआ फिननाय होदों दि मिथिनो मोननाय जादों दि बिथाङा गावनि ससियेल मिडिया एकाउन्टआव गोबां भिउज मोननो थाखाय भिडिअ'खौ रेकर्ड खालामदोंमोन आरो शेयार खालामदोंमोन। बिथांनि साख्रि होग्राजों जेबो दावराव-दावसि जायाखैमोन होननानै सौदीनि पुलिसआ टुइटारनि गेजेरजों फोरमायदों।